बे समाव इउबिपिअ निफ्राय गोख्रों फोसावथाय फैगौ 18 नभेम्बराव बे समाव आसामनि मोन 22टा हेडक्वार्टार एबा जिल्ला बेंगिरिनि मावख' गोख्रों भाबै सोमावसारनो थाखाय बे समाव फोसावथाय होदों बिथां इउबिपिअ नि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिदों जे फैगौ 18 नभेम्बराव आसामनि 22टा जे जिल्ला बेंगिरिनि जे मावख' बे मावखुलियाव बे समाव गोख्रों भाबै सोमावसारनो थाखाय बिथांखि लादों इउबिपिअ निफ्राय बे समाव BKWSC आव गामि सोसननाय बिसायख'थि खुंनाय आरो गोबांथार जेंनाखौ लानानै गोख्रों भाबै सोमावसारनो थाखाय बिथांखि लादों इउबिपिअ आफादा मनरन्जन बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे बे समाव BKWSC नि जे गामि थिसननाय बे समाव बिसायख'थि खुंनाय आरो माखासे माने जे सीमानि जे जेंना बे जेंनाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय फैगौ 18 नभेम्बर 2025 मायथाइयाव आसामनि गं 22 जिल्ला बेंगिरि जे मावखुलियाव बे समाव गोख्रों भाबै बे समाव सोमावसारनो थाखाय बिथांखि लादों एबा धरना होनो थाखाय बिथांखि लादों इउबिपिअ मोनसे गिदिर खौरां फैगौ 18 नभेम्बराव आसामनि गं 22 जे जिल्ला हेडक्वार्टाराव बे समाव गोख्रों भाबै सोमावसारनो थाखाय बिथांखि लादों BKWSC नि माखासे माने हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बे बिथांखिखौ लादोंखौ फोरमायथिदों इउबिपिअ नि आफादगिरि बिथां मनरन्जन बसुमतारी बिथाङा बे समाव बिसायख'थि खुंफुंनाय गामि दाफुंनाय आरो सीमाखौ थि खालामनायनि बिथांखिजों बे समाव इउबिपिअ लादों मोनसे गिदिरथार धरना जिल्लानि मावखु हेडक्वार्टाराव बे समाव धरना लादों इउबिपिअ आफादा फैगौ 18 नभेम्बराव बे हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथिदों बिथां मनरन्जन बसुमतारी बिथाङा 18 नभेम्बर जों दाख्लै गुवाहाटीनि जितु जोंनि मावफुं मेलाव सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मोनसे थांखि लादों दा आसामनि गं 22 जिल्लानि हेडक्वार्टाराव जोङो फैगौ 18 नभेम्बर गंफ्रोमबो जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव गुबुन माहारियारि आफादफोरनि हेफाजाबाव बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिलनि गामि दाफुंनाय आरो गुबुन दाबिफोरखौ लानानै जों बेयाव धरना कार्यसुचि धरना खालामगोन जों धरना हाबाफारि लानाय जादों 18 नभेम्बर जों दाख्लै गुवाहाटीनि जितु जोंनि मावफुं मेलाव सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मोनसे थांखि लादों दा आसामनि गं 22 जिल्लानि हेडक्वार्टाराव जोङो फैगौ 18 नभेम्बर गंफ्रोमबो जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव गुबुन माहारियारि आफादफोरनि हेफाजाबाव बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिलनि गामि दाफुंनाय आरो गुबुन दाबिफोरखौ लानानै जों बेयाव धरना कार्यसुचि धरना खालामगोन जों धरना हाबाफारि लानाय जादों 18 नभेम्बर जों दाख्लै गुवाहाटीनि जितु जोंनि मावफुं मेलाव सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मोनसे थांखि लादों दा आसामनि गं 22 जिल्लानि हेडक्वार्टाराव जोङो फैगौ 18 नभेम्बर गंफ्रोमबो जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव गुबुन माहारियारि आफादफोरनि हेफाजाबाव बर' कसारी वेलफेयार समाज काउन्सिलनि गामि दाफुंनाय आरो गुबुन दाबिफोरखौ लानानै जों बेयाव धरना कार्यसुचि धरना खालामगोन जों धरना हाबाफारि लानाय जादों